channel asa kalau mata angni mona me ang tamazang gidono angni mona me he ini mu ale mata Torena Serena Brahma chalo see you bye thatu de oh labe good luck मोजों थांनो बनरगावजों थांसै ना बनरगावजों मोजांलै दाख्लि बेजों फैदोंना मोजां आरो बनरगावजों थाङोबा माबाजों थाङोबा सिमाजों थाङोबा बै फालौ गायनाय जायो नालाय थेंक्स ब्र Morning everyone, welcome back to the channel. Asa खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै थाव सफैदोंमोन एसे ओमफ्राय लामायाव दं जोङो बङाइगावआव थांनो। दिनै मोनसे सरप्राइज दं नोंथांमोनहाबो देखायगोन। बे जाहैबाय गुमैमोननि आब'मोननि पार्टिया पेन्डिं थाबाय बेनि थाखाय जाहैनोसै आरामनो मालाबा। ओमफ्राय सरप्राइजआ नोंथांमोनहानो देखायगोन। नायलांबाय थादो होमबालाय। दे भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि। नै दालिगाव बारबाय ओमफ्राय नानिखौ लाबोफायासै नानिया मालाय लोगोजों गेलेफागासिनो डिस्टार्बबो जायो फैबाय बायोबा खामानि खालामनायफ्राव ओंखायनो गाव निजा गेलेगासिनो न'आवनो बिबौ दङ नायगोन बेखौ गेलेथों ओमफ्राय सरप्राइजआथ' नै थांनायनि जायगायाव स्पटआव दिन्थिहैगोन आं नोंथांमोनानो माबि बे जाहैबाय आंनि फंबाय उदसे ओमफ्राय नै दाख्लि फुंखाखौथ' लोगो मोनखाबाय नोंसोर कुसुगावआव थांनाया बे मा जायगा जाखो बे जायगायाव सफैबाय जोङो बङाइगाव बै जाहैबाय हिमालय हटेल ओमफ्राय बेनो जाहैबाय श'रुमा गारि फिसा लांफैदों एसे बोराय बुरिनि थाखाय गामियाव सालायनो नांगौ नालाय ओंखायनो एसे गंसे गारि लानानै थांसै दिनै एसे ओंखाम जालांखानोसैलै नै हटेलखौ देखायनो आं नोंथांमोनानो बे जाबाय बङाइगावनि हिमालय हटेल ओंखाम जालांसै एसे पेपार वार्कआथ' जोब्बाय ओमफ्राय दसेनि उनाव ओंखाम जाखांनानै जासिगोन रेडि गारिया लानानै थांसै सिद्दा न'आव गोबाव जागोन होननानै ओंखामखौ जाखानानै थांसै ओमफ्राय दाउ लाबाय फुंखाया अमा लाबाय नामा नै बेहाबो दाउ लाबाय हिमालय हटेल जानाय नायनि माबायदि जाखाबायलै ओंखामा गोथावमोन नट बेड फार्स्ट टाइम दाख्लि बेंगलरनिफ्राय फैनाय ओमफ्राय दिनैसो हटेलाव ओंखाम जादों एसे मोजां मोनबाय सबाय दाउ मैथाजों नाथुरजों हाब मोजांमोन गोथावमोन सिरियासलि नट बेड हटेला एकदम हाइवेआवनो गोलैथारो नालाय ओंखायनो पास जाबाय बायदोंबा बे लामाजों नोंथाङा आरामसे बाव थानानै जानो हायो बेनो जाबाय गारिया नोंथांमोनहानो देखायनोसै आं नै गासिबो रेडि जाजोब्बाय गामिनि थाखाय मोनसे फिसा गारि बोराय बुरिनो प्लास्टिकखौ मोजां मोनालै ओंखायनो दिहुन होबाय एसे गारिखौ मोनबोबाय पेट्रल सोगासिनो एसे पेट्रल सोलांसै 3 लिटारल' पेट्रल हरदों नालाय मोजां गारिया थिगैनो दं फिसानो 1 लिटारनि होमबाबो एकदम 100 लिटार
Tantana. Finally सफैबाय एसे गोजानानो सालायबोबाय गारिया नट बेड थिगैनो दङ 1000 cc खिन्थु गामिनि थाखाय बेस्ट बेनो अफिसबो दं थांनानै अफिस खालामहैनांसिगोन आरो नानियाबो नेगासिनो दां गोबाव जाबायना एकथा जालायलायबाय न'आव सहैगौमानि 1:30सो जाहैनोसै नोंथांमोनानो बे ब्रिजखौ देखायनो आं बे आगोलाव गैयामोन बे जाहैबाय सोरमांगा ब्रिज ना मा होनोमोनथाय बे बनरगाव गामिजों सिद्दा थंब्लेट जाहैयो दाना थिनालि मोनहैयो मोजां जाबाय जेरैबो दाना लामा जानानै सर्टकाट जाजोब्बाय मोजां एसे डेभेलपमेन्ट जागासिनो गामिफ्रावबो गोबाव जाबायलै थांदिनोथ' No! Ne गाड़ी हैं गाड़ी गोदाना नहीं दोंसा गस्ला गाना मा गाना नायगोन So जय करो गाड़ी को 3 times बस हो गया दिनैथ' अफिसबो दंमोन दहाय गारि लाबोखांनानै एकदम हाखु दाखु अफिसनि खामानि मावफैबाय ओमफ्राय नै दासिमबो मावगासिनो ओंखाम खुरबाय ओंखाम जाहैगोनसै गेजेरावथ' ब्लगिं खालामनो हायासै थाब लोगो मोनफिनगोन नोंथांमोनहाखौ देलै गुड नाइट एभ्रिवान